लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि YouTube चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव नोंथांमोननि अननायाव मोजाङैनो दङ। स' नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। गिबियावनो नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै फैबाय थानाय समाव फैबाय थानाय बुब्लियाव भिडिअ बानायनो थुलुंगा होलांबाय थायोब्लानो जाबाय। दिनै आं नोंथांमोननो 16 मे 2025 फ्राइडे थामहिनबा शुक्रबारनि फानजामुथिखौ फोरमायथिनानै होनो थामहिनबा फरायथिनो होनो सिगांबोदों। फानजामुथिनि गिबि राशियाव दङ बृष राशि। बृष राशिया दिनैनि दिनाव माबा मोनसे मावनो लानाया गासैबो फैमाल थांगोन, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। नैथियाव दङ मिथुन राशि। मिथुन राशिनि दिनैनि साना मोजां मोननायनि गेजेराव अनलायनाया बांगोन आरो गोजोन खुसिनि सान जागोन। बेनिफ्राय जोंहा दङ कर्कट राशि। बे कर्कट राशिया दिनैनि दिनाव समाजनि खामानि मावनो बिबान मोनफानो हागौ आरो दसेबो जिरायथेरना थानो सम मोननाय नङा। बेनि उनाव दङ जोंहा कन्या राशि। बे कन्या राशिया दिनैनि दिनाव नोंथांनि मावनांगौ बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन, मावनांगौ खामानिफोरा बांलांगोन। बेनि उनाव राशि हिसाबै दङ जोंहा तुला राशि। तुला राशिया दिनैनि दिनाव थांखिखौ जाफुंहोनो थाखाय गोबां बोलोनि गोनांथि जागोन आरो गोबां नाजाथाबनांगोन। बेनिफ्राय जोंहा दङ वृश्चिक राशि। वृश्चिक राशि हिसाबै दिनैनि दिनाव नोंथाङा गोसोनि बाथ्राखौ बुंथिना लानो हानाय नङा आरो उसुखुथुजोंनो साना बारलांगोन। बेनि उनाव दङ जोंहा धनु राशि। धनु राशि हिसाबै दिनैनि दिना गोजौ थाखोनि आनजादफोर होदोंब्ला जाफुंसार जागोन आरो समाजाव मुं गोसारगोन। बेनि उनाव दङ जोंहा कुम्भ राशि। कुम्भ राशि हिसाबै दङ गोजान जायगायाव दावबायहैनो खाबु मोनगोन आरो रंजा खुसिजों साना बारलांगोन। जोबथि राशि हिसाबै दङ जोंहा मीन राशि। आसा खालामनानै थानाय सिमांफोरा मोगथां महर मोनगोन आरो गोसोआ जोबोरैनो गोजोननाय मोनगोन। आसा खालामदों दिनैनि दिना नोंथांमोनना मोजाङै मोजां बारग'लांबाय आरो मोजाङै मोजां बारग'लांनो थांगासिनो दङ। बेखिनियानो। नोंथांमोना सानफ्रोमबो राशि मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामथार। गोजोन्थों।